गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 33थि गायसन सान गुवाहाटी गाहाय बाथौ थानसालियाव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालियाव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनो लानाय हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दं आरो बेवहाय जों गमामायैनो बाथौ धोरोमखौ जौगासार खालामनो थाखाय जोङो 1992-16 मेआव बेखौ गुवाहाटी ट्राइबेल रेस्ट हाउसआव बेखौ आबुं महर होनाय जादोंमोन आब्रुं मुंनि बिथांमोन गेदेमामोननि नाजानायाव बियो जाफुंसार महर मोनदोंमोन। बेबायदिनो जेरैबायदिहाय जोंनियाव फाउन्डार आफादगिरि रुपनाथ बसुमतारी, गाहाय नेहाथारि बानेश्वर बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव बे दुलाराय बाथौ गौथुमा जोनोम मोनदोंमोन आरो बेबायदिनो जोङो खना खनला थानाय बर' हारिनि गेजेराव गुदि बाथौ धोरोमखौ फोसावनाय, फोगोमनाय, फेहेरनाय बे हाबाफारिया जागायदोंमोन। दिनै फैयै फैयै बर' माहारिनि गेजेराव गमामायैनो दिनै मोनसे मोजां बर' हारिनि राव, हारिमु, आसार खान्थि, धोरोम आरो सोलोंथाइखौ जों बर' हारिनि गेजेराव जोङो खामानि मावनो थाखाय दिनैनि समाव जों स्कप मोनदों आरो बिदिनो जों दिनै बर' हारिखौ जौगालांहोनो बाथौ धोरोमनि गेजेरजों जों दिनै सोलोंथाइ, आसार खान्थि बे बयखौबो बजबनानै जों दिनै आसामल' नङा, आसामनि बायजोआव थानाय वेस्ट बेंगल, मेघालय, बांला बर्डार, नेपालाव थानाय बर' हारिफोरनि जिखिनि बर' हारिफोरखौ जों खौसेथि खालामनानै खामानि मावनाय दिनैनि समाव दुलाराय बाथौ गौथुमा बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों। जोंनि गेजेराव दिनै गोबां आलासिफोर हांख्रायनाय जादों, बिथांमोना बाहागो लाफैदों। जोङो दिनै गोजोननाय मोनदों, मानो होनबा दिनै 33 जोङो गायसन सान फालिनाय बियो गमामायैनो जोंनि गेजेराव बाथौआरिफोरनि गेजेराव मोनसे राफोद मोनसे आफाद जानानै फैबाय आरो बर' हारिनि सिनस्रि हिसाबै जों दिनै दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावदों। दिनै जों बयखौबो बजबनानै नों दा नागार आं दा नागार खौसेयै जों दिनै धोरोम बाथौ धोरोमखौ जों गोसारलांहोनो थाखाय जोङो जिल्ला आफाद, बियाब आफाद, गामि आफाद, जोङो फ्राय आसामाव थानाय 28 डिस्ट्रिक्ट कमिटि आफाद दङ आरो बेवहाय आफादगिरि नेहाथारि आरो थान्दै बिथांमोना दिनै बाहागो लाफैदों। बे गमामायैनो बाथौआरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां आरो बे रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायजोंनो दिनै बाथौइज्मखौ लिरनो हानायनि मोनसे पर्यायसिम फैनो हाबाय आरो बे जोंनि मोनसे मोजां खौरां। बर' हारिनि थाखाय जारिमिनारि जानो थांगासिनो दङ आरो दिनै मोनद' GI टेग आरो जाबावनो थांगासिनो दङ। बिनि मादावबो सिजौआबो GI टेग मोनसे मोननायनि लामायाव फैगासिनो दङ आरो बे गुवाहाटियाव थानाय 8 बिगा हायाव बेसेबांबा गिदिर बाथौ थानसालिनि कनस्ट्राक्सननि खामानिया सोलिगासिनो दङ। बेखौ जेसेबां हायो बेसेबां जोङो थाबैनो लुफुंनो थाखाय जोङो जिल्ला आफाद, बियाब आफाद आरो मिरु आफादफोरनि गेजेराव सावरायगासिनो दङ आरो बिनि कनस्ट्राक्सननि खामानिया सोलिगासिनो दङ। जोङो सानदों बे कास्टमारि ल'नि बाथ्राबो ओंखारदों UCCनि गेजेराव जे बेफोरखौ जोङो गमामायैनो जों बाथौआरि हिसाबै, बर' माहारि हिसाबै साननांगौनि बाथ्रा निस्सय दं होननानै सानदों। बेखौबो जोङो गुवार लेभेलाव सावरायनायनि गेजेरजों जोङो बेखौबो जों साननांगोन। बे UCCआव जों जुदि कास्टमारि ल'नि बाथ्राया जुदि रायखांजादोंब्ला निस्सय जों बेखौ बाथौ धोरोम हिसाबै, जों बर' हारि हिसाबै जों बेनि सायाव रोखा फोरमायथिलायनायनि गेजेरजों मोनसे सावरायनायनि गोनांथि दङ सानदों। अकल धोरोमारि आफाद नङा, बर'नि जिखिनि माहारियारि आफादफोर दङ बेखौ लानानै मोनसे जथाय सावरायनायनि गोनांथि दं होननानै दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जों अरायसम बेखौ सानदों आरो बेखौनो जों नाजाबाय थादों। मानो होनबा जों दिनै जौगानाय होनना बुङोब्ला जों दिनै धोरोमा थानांगोन, हारिमुनि बाथ्रा बुङोबा जों धोरोमा थानांगोन, दिनै थुनलाइनि बाथ्रा बुङोबा जोंनि धोरोमा थानांगोन। जों बयखौबो जोङो लानानै दिनै बाथौ धोरोमा दिनै जोनोम मोनदों आरो बे बर' हारिखौ जुदि गायसनमाननो गेरेमसा बर' माहारि हिसाबै गायसननांगौबा बाथौ धोरोमखौ नागारनानै बे मालाबाबो बाथौ धोरोम जानाय नङा आरो बेनिखायनो जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरा जि बाथ्राखौनो सावराया मानो, खैफोद अलखदनि समाव जि बाथ्राखौनो सावराया मानो,
दुलाराय बाथौ गौथुमखौबो जथायै लाफानानै बेफोरबायदि सावरायनाय माहारियारि आफादनि अर्गानाइजेसन होननानै बुंदों। दिनै दुलाराय बाथौ गौथुमाबो दिनै मोनसे माहारियारि आफाद। बर'नि गुदि बाथौ धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। बाथौ धोरोम थायोब्लासो जों दिनै राव हारिमु सोलोंथाइ गासैबो थागोन। बेनिखायनो जोंबो सानदों दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे माहारियारि आफाद आरो बर'नि गुदि धोरोम। जायखिजाया बर'नि अलखद जेंना जेंसि जायोब्ला बे सावरायनायाव दुलाराय बाथौ गौथुमाबो बाहागो मोनफानांगौ होननानै जोङो दिनैल' बुङाखै, मोनफ्रोमबो जोङो सावराय मेल, मोनफ्रोमबो जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिटिनि मेल मिटिङाव बे बाथ्राखौ जों रोखा फोरमायबोगासिनो दङ।